Hello guys, welcome to my new video. Ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै इनिफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना इनिफ्राय नै आङो नायदो लोगोफोर रेडि जानानै मायाव थांनो नागिरदों मन्दिराव थांनो नागिरदों आरोना आङो लोगोफोर माने दिनै गणेश फुजा ना इनिफ्राय एसे खुलुमना फैनोसै आरोना मन्दिरावबो दर्शन जाना फैनोसै एसे इनिफ्राय न'आव होखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो थांनोसै आरोना थ' नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादो बिदिबा आंनि भिडिअखौ आं दायो स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर दायो थांबाय थानोसै आङो रेडि जाखाजोब्बाय आरोना फैद' रेडि जानो जायाखै सोर सोर रेडि जाखो दाबो जाया नामा चलो चलो सोर सोर रेडि जाखो सोर सोर रेडि जायाखै ओमफ्राय नै एसे खरस लाबाय आरोना लोगोफोर फुजानि ओमफ्राय दा थांबाय थानोसै थांगासिनो जोङो दायो नै तो ये लोग कहाँ से आता है भाई? ये लोग मोनहैथ'वाखै आरो ऊपर से जाते हैं जोङो मोनफैबाय नै लोगोफोर जायगा मोनफैबाय आरोना गणेश मन्दिर गोनां जायगायाव जों फैबाय दायो बिराद मानसि दं बस बादाम ने मन्दिर मोनहैथ'वाखै आरोना एसे थाबायनोसै गारिखौ नांगौ आरो दोनबाय नै जायगा गैया नालाय गारिखौ बारै थांबायसो थादों हा लानोबा लाबावदो नामा ओमफ्राय नै जोङो जायगायाव नै मन्दिरा लोगोफोर जों मोनफैबाय आरोना थालिगावनि गणेश मन्दिर आरोना नै जों जायगायाव मोनफैबाय दायो जों हाबलांसै आरोना मानसिफोर दं आरोना फुजा होग्रा सिङाव हाबबाय नै जोङो ओंखायनो सावदों आरो जोङो हाबबाय आरोना मन्दिरसिम जा मानसि सिङावबो सावबाय दं साथिं सिङावबो सावदों माथो नै ओरैबो सावदों दानिबो लानो गोसोखाङाखै ना ये तो से लंबा नारलायनो आरोना आकानि मारा फैसा दिरु ना apa Ganesha खुलुमखांबाय आरोना नै एरिया साइड दिया हमारे दादी हाँ हाबनानै खुलुमनानै ओंखारबाय आरोना आंखायनो मोनो लामा मानसि ओंखारबाय आरोना रायलायनानै खुलुमनानै नै दाबो फैगासिनो दं आरोना
Oमफ्राय जोंबो खुलुमनानै न'निफ्राय ओंखारबाय आरोना दायो नै ओरैहाय मानसिफोरा ज'लायनानै दं आरोना बयबो साहा एरिबो लोंगासिनो दङ ना नै Koskan जोंनि मानसिफ्रानो सिगाङाव मानसिफ्रा जिरायनानै बुंबाय आरोना बिराद बिदि खालामगासिनो आरोना लोगोफोरनि गेजेराव मानसिफोर ओमफ्राय नै जोङो थांसै आरोना दायो लोगोफोर मन्दिरनिफ्राय ओंखारबाय सिंनिफ्राय ओमफ्राय जों बे फुजा फैनो नागिरदों आरोना पुष्पान्जलि जानो नागिरदों थ' जों बेखौ नेला आरोना दासो रेडि खालामगासिनो लेट जागोन आरोना थ' बेखायनो जोङो दायो थांनोसै आरोना लेट जागोन आरो दासो रेडि खालामगासिनो दङ ओंखायनो जोङो नेयासै आरो थराबो बानाय आखाया लोगोफोर जोङो नै एसे फैनानै आरोना ओमफ्राय नैयाव साहा लोंनो नागिरबाय आरोना जोङो नै जगासिनो आरोना जोङो फुरि जानो नागिरदों आरोना ओमफ्राय एवदों आरोना गुदुं गुदुं ओमफ्राय नै फुरि जानोसै आरोना गोथाव ओंख्रिया गोथावहाय ओमफ्राय गुसु जाबाय आरो जों जेबो जायाखैमोन आरोना मन्दिर होनानै लोगोफोर टाइमा 12था बारलायबाय खोमा दायोना टाइमा 12था जालायबाय आरोना जों जेबो जायाखै आरो फुंनिफ्रायनो फुजाफोरनिफ्रायसो जाबाय आरो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो नै साहा लोंनानै फैबाय आरोना दायो थांनो ओंखारबाय आरोना थांफिननोसै आरोना जोङो साहाखौ लोंखांबाय बेखौनो इयाव मेला जागोन आरोना बे फोथाराव गाबोन मेला जायोनो आरोना नै इयाव गणेश मेला माथो गासिबो दंजोबो माथो आच्छा ओमफ्राय जोङो नै मोनफैबाय आरोना न' मोनफैबाय लोगोफोर दायो खारलांबायानो फिसालाफ्रा लोगोफोर आङोथ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय